मोनसे मोजां खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों बयबो, जे बेवहाय रौता ओनसोलनिफ्राय बर' माहारिनि गोलाव समनि हारिखौ आबुं महरै दाफुंनाय, हारिखौ रैखाथि होनायनि जांख्रिथायाव बाहागो लाबोनाय जोंनि बै समनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथां, लोगोसे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि, आफादगिरिबो जाबोनाय आरो एमएलए जाबोनाय करेन्द्र बसुमतारी आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि सासे गोख्रों दैदेनगिरि महेश्वर बसुमतारी, बिथां साथामनि मुसुखाखौ दिनै मोनसे पार्कआवनो गायसननानै दिनै बेखेवनाय जादों। आरो बिथां साथामा बर' हारिनि थाखाय गोबां बिहोमा होलांदों आरो बेखौ गायसननो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मोनसे कनसेप्टजों बे खामानिखौ जागायदोंमोन आरो दिनै मोगथां महर मोनबाय। आङो मिजिंथिदों जे थांनाय 40-50 बोसोराव बर' हारिनि थांनाय थैनायखौ लानानै जेसेबां संग्राम जाबोदों, बेखौ लानानै जाय बिथांमोना बिहोमा होनाय साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिखौ जों फोथांनानै लाखिनांगोन, बिथांमोनखौ जों अराय सम मान होनांगोन आरो बिनिनो मोनसे हाबाफारि दिनै जों मावफुंनो हानानै गोजोननाय मोनदों। आङो बेवहाय जोंहा थुनलाइ आफादनि, दुलाराय बर' फरायसा आफादनि, माहारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोन दङ। आं बिथांमोनखौ खावलायदों दे बिथां साथामनिबो जिउ खौरांनि मोनसे मोनसे आबुं जारिमिन लिरनानै बरननांगौ फैबाय थानाय समाव। होमब्लासो गोदान जोलैया मिथिनो हागोन जे बिथांमोना बोरैहाय सेक्रिफाइस खालामदोंमोन, गावनि न' बांफोरखौ गारनानैब्लाबो, फेमिलिखौ दसे सम दोनथ'नानैबाबो हारिनि थाखाय जेरैबायदि मावदोंमोन भलेन्टारिलि, बेसेबां माने हार्ड मोनसे सिटुवेसनाव बिथांमोना मावलांदोंमोन। बे बाथ्राफोरा हारिनि गोदान जोलैनि थुलुंगा जानानै थागोन। दा नंखायनो बिथांमोननि आबुं जारिमिन लिरनायनि थाखाय दिनै बिथांमोनखौ खावलायदों। लोगोसे नैबे पार्कआ दिनैनि उनाव बियो नर्मेल मोनसे पार्क जानानै थायाखै, बियो मोनसे पावार हाउस जानानै थाबाय। बिनिफ्रायनो जोंनि सर्स अफ इन्सपिरेसन, बे लामाजों जाय थाङो बियो बेवहाय हाबनो लुबैगोन, बिबार बावनो लुबैगोन। दा नंखायनो बियो बार' मासे खुला थानाय आरो बेबायदि बेबस्था थानायनि थाखाय आरोबाव 1 कौटि रां होनानै पार्कनि गुबुन गुबुन खामानिखौ डेभेलप खालामनो थाखाय जोङो थांखि लादों। आरो नैबे बोसोरावनो आङो बे पार्कनि थाखाय आरोबाव 1 कौटि थाखा सेंसन होगोन, जेरावनोखि जोंनि साथाम हिर'खौ जाहाथे अराय सम रायजो राजाफ्रा लुबैबानो बार' मासे फैनानै बिबार बावनो हायो। आरो बिथांमोननि साफ्रोमनिबो उनथिंजाय मोनसे मोनसे बिथांमोननि गुसुङै जिउ खौरां बेवहाय लिरनाय थागोन, जेरावनोखि रायजोफ्रा बिथांमोनखौ फरायनानै गोदान जोलैफ्रा मिथिनो हागोन।